हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायलायबाय। बैसागु सल' दामदों, मानो होनबा बैसागु सफैसिगोन। बेजों लोगोसे जोङो बिबार गायदों आरो खमलाबो गायखांबाय। बिराद बुरजा बिफां फैदों, दाबो गायख'नोनो हायाखिसै आङो। साराबो लोगो लाफाबाय बिबार गायनायाव। ओमफ्रायो सारा बिबार गायदोंमोन आरो आंसो लोगो लाफादों। ओमफ्राय आं खमला गायदोंमोन। ओमफ्राय जोंना जायगायानो गैला नालाय, नैबे सबाय बिमा गायनायावनो लाइन गायबाय आरो। मानो होनबा जोंना सिगां बियो गार्देनखामोन नालाय, बिबार गायग्रा। ओमफ्राय जोङो मैगं जानायनि होननानै मैगं गायनांदों आरो। बिराद मोजांबो जादों जानायालाय। ओमफ्रायो जोङो दा गायबाय थानोसै। सल'आबो बिराद मोजां जादों, बैसागु मेथाइ। बांद्राय जावबायनो बिबारा गैला। बिबार गायदों, बिबार रानजोबथारबाय नै। सबाय बिमाया बिराद मोजां जाबाय, लोब लोब देरथारबाय। खमला गायखांनाया नैबेनो, अन्थाइ जाबना होबाय आं गल गल। लाइन गायजोब्बाय। स्कुलनि जोगोनारा बिराद लोब लोब जाबाय, बिराद मोजां देरबाय। बेयाव मैथाबो दङ, जुखाम दं, खिन्थु हाग्रा जाबाय। फुना होनांगौ आरो, सम मोनाखै, मालाबा फुनसै। नै बेवहायबो दाबसे बिराद गिदिर गिदिर ग्लाब ग्लाब जाबाय। नैबेबो सबाय बिमा बिफाङा बिराद मोजां जाबाय जोंनिया। नै मानलाजोब्बाय। आं भिडिअखौ दिनै बावनो दोनथ'बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बयखौबो